नोंगौ रायजो राजाफोर थारैनो साननांगौ दङ दिनै दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा दिनै खेबसेनो UPPL जइन जाजोब्बाय आसरित आरोना माने क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि समस्तिनि सिङाव थानाय दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा दिनै UPPL जइन जाजोब्बाय मानो जाखो मा उद्देश्यआव जाखो बिथांमोना मानि थाखाय UPPL जइन जादों आङो दिनै नोंथांमोननि खोमाजों खोनासंहोगोन आं बुंगोरा नोंथांमोननि खोनासंगोनसै आङो जे दिनै मानि थाखाय बिथांमोना UPPL जइन जाखो मानो थाखाय दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा साधारन नामालै खेबसेनो UPPL जइन जानाया मा जादों आरो र' भिडिअखौ होनायनि सिगां फंसे बाथ्रा नोंथांमोना BPFआनो जा आरो UPPLआनो जा जुदि BPF आरो UPPLनि माबा मोनसे बाथ्रा फोरमायनांगौ दंब्ला बा समाजनि माबा मोनसे गोनांथि बाथ्रा फोरमायनांगौ दंब्ला बा सोरबा जुदि माबा मोनसे मेसेज हरनोसो दङब्ला आंनि नाम्बारखौ आं बुंना होनोसै 8876989501 बाहाय नोंथांमोनहा मेसेज हरनो हागोन WhatsAppआवहाय फिन बुंबावगोन 8876989501 बे आंनि मबाइल नाम्बार बाहाय नोंथांमोना भिडिअफोरखौ हरनो हागोन आरो बिनिफ्राय आङो नोंथांमोननो आङो बाथ्राफोरखौ फोरमायनानै होगोन एबा भिडिअखौ आङो आंनि चेनेलाव होगोन आरो फिन बुंबावदों आंनि नाम्बारा जाहैबाय मा 8876989501 मानोना आङो माने गासैनिखौबो जाय इनफरमेसन हरो आङो फोरमायनानै होगोन आरो बाहायखौनो रावजोंबो माबा गैया मानोना गासिबो बर'निनो डेभेलप बर'फ्रानो गासिबो राजखान्थि सोलिगासिनो दङ जों आं गासिखौबो आङो फोरमायनानै होगोन आरोखि फैदो अब्ला नोंथांमोननि खोमाजोंनो खोनासंना लादो मेगनजों नायदो जे मानि थाखाय UPPL जइन जादों ইমান দিন হল সরকার আছিল আগত BPF সিহঁতে একোই দিয়া নাই আজি চাব ৰাস্তা ঘাটৰ বহুত অসুবিধা পৰি আছে এই কাৰণে আমি ভাবিছো যে UPPLত আমি যোগদান দিলে আমাক একদিনত সহায় দিব এই কাৰণে আমি যোগদান দিছো আজি আমাৰ তাৰাং নদীৰ দলংটা আজি অলরেডি হয়ে গেছে স্যাংশন তার কারণে আমি UPPL দলরে আমি যাব এতিয়া আমার গাঁওর রাইজবিলাকে যিমান আছে আমার বড়সিমারি গাঁওর এটাও আমার UPPL দলেরে যোগদান দিবার কারণে হুকুম হয়েছে এখন রাজি হয়েছে তার কারণে এতিয়া আমার হাগ্রামা মহিলারে 17 বছর নেতৃত্ব করেছে আমি একো পোৱা নাই যার জন্য এখন আমি প্রমোদ বড়ৰ ছাৰৰ ওচৰতে এতিয়া আমি UPPL দলৰে আমি যিমান গাঁৱৰ খনি মানুহ সকলো আছে এই দলৰে আমি ভোটটো দিব এইবাৰত এনেকে বহুত প্ৰবলেম কিছুমান মানুহে এতিয়ালৈকে ঘৰ পোৱা নাই PMGY ঘৰ বাদ পৰি আছে আৰু সৰু সুৰা সমস্যাটো এনে আছে আমাৰ এতিয়া এই কাৰণে আমি আশা কৰো যে আমাৰ চিফ ছাৰ আছে তেখেতৰ ওচৰত আমাৰ বহুত বক্তব্য ৰাখো যাতে আমাৰ কিবা সমস্যাবিলাক সমাধান হয় ইয়াৰ কাৰণে আমি আশাবাদী মানুষ জ্বর হইলে ঠেলা না যায় আর গাড়ি গিলাও না যায় আমার বেমার গিলা আনা অনেক অসুবিধা হয়েছে এতিয়া আমাকে রাস্তাটো বনাই দিব লাগে আজি কিমান গড় যোগদান কৰিছে बरिया लोगोफोर खोनाबाय नङा होमबा बिथांमोना UPPL मानो जइन जादों बिथांमोना बुंदों कि UPPLआ दासान्दि ओरैबायदि मोनसे खामानि मावदों जे आरो गोबां माखासे आसनिफोर तयार खालामनानै होबाय आरो गोदान गोदान आसनि लानानै रायजो राजाफोरनि सुजुगनि थाखाय रायजो राजानि सुबिदानि थाखाय बिथांमोनहा खामानि मावगासिनो दं दा बेखौ नुनानै बे दरब्रै गामिनि थासारियाबो गाज्रि जोबोद माने मोजां नङा बे दरब्रै गामिनि जों थांग्रा लामा दालांखौनो मोनसे थिग गैया माब्लाबा सोरबा लोमजानाय जायोबा माब्लाबा बेराम जायोब्ला माने बे गामियाव गारि थांनो हानाय जेबो मोनसे सुबिदा गैया आरो थांनाय 17 बोसोरावबो दिनैसिमबा गारि माने लामा जाथ'वाखै दालां जाथ'वाखै जानो हागौ हाग्रामा महरारि सारा मावस्लाबनानै होनो हादिया बा मावनो हायाखै स' जाउनाव दिनै UPPLआ दा मोजां मावगासिनो दङ मोजां इनिसियेटिभ लानानै मावगासिनो दङ आरो बेफोरखौनो दिनै मोजां मोननानै बे दरब्रै गामिनि आदिबासि सुबुंफ्रा दिनै प्रमद बर'नि अननाय मोनगोन साननानै एबा सरकारखौ प्रमद बर' दैदेननाय UPPL गभर्नमेन्टखौहाय बिथांमोना खावलायदों गावनो दालां नांगौ लामा नांगौ होनना बुंदों माने जेन' जोंनो दालां आरो लामाफोरखौ हरो मानोना जोंनि हाग्रा लामायावहाय जोबोर उसुबिदा लोमजाबा साजाबा गारि मोनसे खारजाया लामाया थिग नङा माने दालांफोरबो गैया गारि मोनसे थांजाया बिराद उसुबिदा जायो माने लोमजाला साजाबा डाक्टारनाव लांनो मानो
बेफोरबायदिखौ होनदों आरोखि स' बिनिखायनो माब्रै बा बिथांमोननि गामियावहाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा सुबिदाफोरखौ हरो लामा दालांफोरखौ बानायनानै होयो आरो जेनेखि गभर्नमेन्टनिफ्राय जेनेखि सफैनाय आसनिफोरखौ बे गामियाव माने दैथायहरो एबा गामिनि सुबुंफोरनो जेन' खालामनानै होयो स' बेनि थाखाय बिथांमोनहा दिनै गामिनो जइन जादों आरो माखासे सुबुंफोर दंबावो होनना बुंदों बिथांमोनाबो जइन जाबावसिगोन माने दरब्रै गामिनिफ्राय गासैबो रायजो राजाफ्रा जइन जाजोबाखै बिनि गेजेराव माखासे थाबोबावदोंमोन दा बिथांमोनाबो गुसुं समनि गेजेरावनो UPPL आव जइन जासिगोन होननानै बुंदों आरो UPPL नि सालाखाथि ओनसोलनि UPPL नि दैदेनगिरिया बुंनाय बायदिब्ला जे बिथांमोनखौ कुनु मोनसे UPPL आव फरलगन दिन्थिनानै उमुक होगोन न' होगोन माबा होगोन होननानै लानानै फैयाखै होनना बुंदों जे बिथांमोनहा मास मोनसे सिगांनिफ्रायनो UPPL आव जइन जानो होननानै बिथांमोनहा खोथा होदों आरो बाथ्रा बुंबाय थादों माला जइन खालामनो मानो बेफोरबायदि बाथ्राखौ सोंबाय थादों स' कुनु मोनसे दैदेनगिरिफ्रा फरलगन होनानै लाबोआखै होननानै बुंदों दा बिनिखाय खुद गावसिनि गोसोजोंनो बिथांमोनहा गावसिनि ओनसोलाव गावसिनि गामियाव गावसिनि हालामाव डेभेलपमेन्ट नांगौ हिसाबै गावसिनि गामियाव थांनानै थानाय रायजो राजाफोरनि जेनेखि बिथांमोननि अभाब अभिजनखौ जेन' बुजिनानै दानि गभर्नमेन्टआ जेन' सुफुंनानै होनो हायो स' बे बिथिंखौ नोजोर नायनानै दिनै बे आदिबासि दरब्रै गामिया दिनै UPPL आव जइन जादों बे जोबोर गोजाननि बाथ्रा आरो UPPL नि थाखाय जोबोर देरगाथाव बाथ्रा दासान्दि मानोना UPPL नि थाखाय जोबोर मोनसे गाहाम साननानै जागासिनो दङ मानोना लोब लोब दिनै सुबुंफ्रा दिनै मोनफ्रोमबो ओनसोलावनो नायथों मानो BTR नि मोनब्रै जिल्लायावहाय दिनै ओरैबायदि माखासे लोब लोब माखासे मानसिफ्रा माने मोजां साननो हनो गोनां इन्टेलेक्चुयेल बुजिनो गोरों गामिनि सुबुंफ्रा दिनै UPPL आव जगदान जागासिनो दङ आरो बेयो नंखाय बाथ्रा नङा दिनैसिमबो जइन जागासिनो जादों स' बे बाथ्राखौ दिनै आं नोंथांमोननो फोरमायनानै होदों थ' नोंथांमोना बेफोरबायदि दहायनो बुंखादों आरोखि आं नाम्बार होखाबाय सिगाङावनो जुदि नोंथांमोना जुदि माबा मोनसे इनफरमेसन होनांगौ दङब्ला माने राजनिथिनि अनगायैबो आरो माबा मोनसे गुरुत्वपूर्ण बाथ्रा फोरमायनांगौ दङब्ला आं मबाइल नाम्बारखौ दहायनो बुंनो होखाबाय नोंथांमोना आंनो वाट्सएप खालामहरनो हागोन बेखौ आंनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि थेंक इउ